खुलुमबाय बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। आथिखालाव जों बयबो मिथिगौ जे बिटिआर सरकारनि नाजानायाव जे इंटर 6 शेड्यूल प्रिमियाम फुटबल लीग सोलिगासिनो दङ आरो बियो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो सोलिगासिनो दङ आरो बे फुटबल जि मोनसे गेलेनाय बियो मोजां सोलिगासिनो दङ। बे गासैबो हाबाफारियाव बयबो रायजो राजाफ्रा गोख्रोङै बाहागो लानायनि थाखाय आं साबायखर बावो आरो फैगौ 23 तारिखआव 23 अक्ट'आव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बिनि फाइनाल मेचआ जागोन। बे फाइनाल मेचआव गासैबो आइ आफा रायजो राजाफोरखौ गोख्रोङै बाहागो लानानै खेलाखौ जाफुंसार होनो बा गेलेनायखौ जाफुंसार होनो आं खावलायगोन। बे ISPL नि गेजेरजों बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों जोंनि 6 शेड्यूलनि गासैबो जे काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो दिनै मोजाङै थासारि फैबाय आरो नर्थ इस्टार्न रिजनाव जे गासै जे 9टा जे काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरनि गेजेराव सोमोन्दोआ मजबुत जानानै बिनि सामलायनाय बिनि रांखान्थि जौगानाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जे मोनसे हारिमुआरि जे जौगानाय सोलोंथाइ बिथिङाव गासैबो बिथिङावनो सावरायलायनायनि गेजेरजों जयै खामानि मावलायनो मोनसे खाबु फैदों आरो बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों मोजां मोनसे प्लेटफर्म जों मोननो हादों जे जयैनो बाथ्राफोरखौ सावरायलायनानै इयुनाव जौगानायनि खामानिखौ मावो। बेनिखायनो गासैबो बिटिआर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जे बेवहाय गोनो गोथो जेबो जानो नाङा। बायदिसिना थासारि एफा खोनानाय मोनदों, सोरबा बेखौ मोजां मोनदों सोरबा बेखौ गाज्रि मोनदों, नाथाय अभारअल जोङो बे बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जों बयबो जयैनो खामानिखौ मावनांगोन। मोजां थासारिनि गेजेरजों जोङो दावगाहोनांगोन खारन गेलेनाया जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खोब गोनांथार आरो लाइमोनफोरखौ गोसो बोनानै गेलेनाय बिथिङाव जुदि जोङो दिन्थिलांनो हायोबा जोंनि फेग्रा मुवानिफ्राय जों बासायनो हायो, बायदिसिना गाज्रि थासारिनिफ्राय जों बासायनो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों गावखौ नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननो हानायनि खाबुआ दङ आरो बे खाबुखौ दिनै बर'नि गेजेरावबो लागासिनो दङ। आसामनि गोबां गेलेगिरिफ्रा दिनै लागासिनो दङ। भारताव दिनैहाय जायगा आवग्रिनो दिनै हागासिनो दङ। बेफोर गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै आइ आफा रायजो राजाफोरखौ नैबे जि ISPL जे बिटिआर सरकारनि गेजेरजों जे होबाय थादों बेवहाय जाहाथे बयबो गोख्रोङै बाहागो लायो आं बेखौ खावलायबाय।